आथिं आखाइ गैयै आरो लोगोसे सिनस्रि गैयै जोंहा सासे गथ' दंमोन बर' हिन्जावसा सनितपुर जिल्ला ढेकियाजुलिनि बिसोरो बिमा बिफा गासिबो गुवाहाटियावनो थायो बा अर्थात कवालकुसियाव थायो आरोना जि दाग्रा जायगायाव दा बिसानाव आं दंफैयो आरोना सनालि दैमारि जाय गथ'नि नाम सनालि दैमारि ओमफ्राय बिफा फेसबुक दङ बिफाना मिन्टु दैमारि दा बिसानावनो आं दंफैयो ओमफ्राय जोंहा सनालिया ओइथिं दं आरोना दा सनालिनि थाखाय मोनसे गोदान माबा इउटुब चेनेल खुलिदों नोंथांमोनहा माने सापर्ट खालामना होबानो जाबाय साननैसो सिगाङावनो खुलिदोंमोन नाथाय सेटिंसफोरखौ मिलायाखैमोन दा बेखौनो आं मिलायना होजोब्बाय ओमफ्राय जेसेबां हायो एसेबां आंनि साबसक्राइबारफोर बा आंनि अनसुलाफोर नोंथांमोना सनालि दैमारिखौ नानिखौ सापर्ट खालामना होबानो जाबाय नोंथांमोना मानसिखौबो नायना लादो नैबे जाबाय बिफा आरोना बेयो मिन्टु दैमारि मिथिबाय दा इउटुब चेनेलनि नामा बिफानि नामा दङ मिन्टु दैमारियावनो ओमफ्राय नै जोंना सनालि नानिया नै सनालि हाय होनदे मोजां ना सनालि खबरा नै गथ'आ आथिं आखाइ गैया आरोना उन्दैनिफ्रायनो नै नायनानै ला माने सिंस्रियाबो जाया गोबां डाक्टारफोरनाव माने थेरापिफ्रावबो लांबाय होनदों खिन्थु मोजां खालामनो हायाखै आरोना दा बे सनालिनि जिउआव बिदिनोसै खोमा खाफालानो बिदिनो खोमा बै बे बिमा आरोना सनालिनि दा फिसाजोआ गासै सानै दङ सानैयाव सासेया उदालगुरियाव फरायनो दोनदों दा फरायगासिनो क्लास 6 ना 7 आव फरायबाय थादों ओमफ्राय दाख्लै बावैसो फैदोंमोन इयावनो बेरायनो माने ओमफ्राय दोनहैफिनबाय आरो बिफाया जिखुनु आंनि बुंनांगौआ बेनो जेसेबांखिनि आंनि साबसक्राइबारफोर दङ बिथांमोना थाबैनो अननानै जा बे सनालि दैमारिखौ बा सनालि दैमारि बिफानि मुङाव खुलिनाय मिन्टु दैमारि इउटुब चेनेलखौ एसेबां हायो एसेबां साबसक्राइब खालामदो लोगोसे शेयारबो खालामना होदो जाहाथे बयबो साबसक्राइब खालामलायो नङा होमबा जोङो इउटुबावसो साबसक्राइब खालामलायो फैसा गारनानै नाथाय सरि फेसबुकावसो फैसा गारनानै जोङो साबसक्राइब खालामलायो नाथाय इउटुबावथ' फैसा गारलायना साबसक्राइब खालामनांगौ नंगौ नङा अननानै एसे सापर्ट खालामना होबानो जाबाय आरो सनालिखौ जा नानिखौ सम सम नोंथांमोना नायबाय थानो थाखाय फेसबुकावबो दङ खिन्थु फेसबुकाव एसे प्रब्लेम जागासिनो दङ बिसानि फेसबुकाव सल्भ खालामनाय जाथ'वाखै आं नायनायानो जाथ'वाखै र' नायना होगोन आङो दिनैनो नायना होलांनांसिगोन जिखुनु दा मा बुंहरनो सानो सनालि बिफाया मानसिफोरखौ साबसक्राइब खालामनो थाखाय खावलायहरदो आंनि साबसक्राइबारफोरखौ आंनि अनसुलाफोरखौ ना दा खुलुमबाय आगैमोनसिम बयनिसिमबो दा नै आं दा नै फंबायखौ इउटुब चेनेल गोदान खुलिनो थिनदों आङो ओमफ्राय दा खुलिनाबो होबाय ओमफ्राय दा भिडिअबो आपल'ड खालामखाबाय आरोना ओमफ्राय दा अननानै आगैमोना गासैबो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय अननानै नै फिसाजोनि भिडिअ आगारबाय थानाय जागोन सनालि साबसक्राइब खालामनाङा नोंखौ दे मा बुंहरो बुंहर दे बयखौबो नोंनि इउटुब चेनेल गोदानखौ साबसक्राइब खालामनाङा लाइक शेयार खालामनाङा औ दे बेनो आरोना नै गथ'आ बिमाजों बामजानानै दङ जाय हक नोंथांमोन अननानै प्लिज साबसक्राइब खालामना होदो जेसेबां हायो एसेबांनो आं बेखौनो